माबायदि गोथाव ने गोथाव जादों गोथाव ने दे नैबे दाउखौ सोर सङा दे हेल' आं संदों माबायदि जादों sunset bodo Ino Nay nenda gıyana ne खोमसियावनुला दालाय मानो थांदों जेया गोजौ लाबायना टेस्टि नुखाबायनो खुंगुरा हेल' फ्रेन्ड्स बर' हरबाय नोंथांमोनखौ दिनै भिडिअ'आनो जाहैबाय दिनै जोंनाव आलासि फैगोन आरोना ओमफ्राय सोर सोर आलासि फैयो नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय बिसोरो मानो फैदों नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना बिसोरो जायगा नायफैदों आरोना माने फेब्रुवारिनि 4 तारिखआव बिसोर फैगोन आरोना पिकनिक जानो थाखाय बेंगलरनि मानसिफ्रानो फैगोन आरोना बासजों स' ओमफ्राय माखासे बासजों माखासे कारजों फैगोन आरोना ओंखायनो बिसोरो बासआ हाबजागोन ना हाबजाया लामाखौ नायफैदों आरोना स' दायो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांदो आरोना नाया दे हारसिंसो फैदों नै माखासेफ्रा बाहाय दंहैयो माखासेबा थांबाय दे नायनानै फैदो नै जोंहा आदै नायजलमोन फैनायनि दालि जहल संसै आरोना जोंहा नै ओमफ्राय बिसोरो साहा लोंखांनानै थांबाय आरोना जायगा नायनो थाखाय ओमफ्राय नै फारसेथिं बाय ओंखाम संगासिनो आरोना लोगोफोर दाउ गोरा दं आरोना नैबाय दाउ गोरालाय नोंना दाउ गोरा ना मा होनोथाय दाउ बयलार बायदि बेबो होख्लायबाय नै सनिया ओंखाम संनाया मा बेदर दाउ गोरा ओमफ्राय दालि सागासिनो सासे फैलार मा लालायखोलै ना गोरान लादोंनोलै नै बिसिबां दंबावो मामि मोनबायनो जोंना दाउआ लोगोफोर टेस्टि नुखाबायनो खुंगुरा होख्लायबाय मामि ससे सनिया ससे संबाय दाउदै एवनोसै आरोना दाउदै एवगासिनो आरोना सानजाया आरिमोननो आमलेट संगासिनो ओजों नै आदैमोना ओंखाम जागासिनो आरोना माबायदि गोथाव ने गोथाव जादों गोथाव ने दे नैबे दाउखौ सोर सङा दे हेल' आं संदों माबायदि जादों जादे उदै बुंजासे जादे आदैमोन जोंनाव फैदोंना माइसुरावसो ओंखाम जादों नै माइसुराव जाबायलै थांगासिनो जोङो दा ओंखाम जलमोन फैदों नालाय थास' आथिं एसे लांनोनो थास' आथिं खाहैनो ओमफ्राय थास' बिसं एसे खाना हरनोसै दा जोङो थांगासिनो दैयावबो दुगैनो दावराव जागासिनो दङ जोंना बिबोनांफ्रा नै दा जों थांगासिनो आरो गोदोबो नायलांबाय थादो सानसेनि खानाया नै आं गय जागासिनो माबायदि खुफ्राबजोब्बाय फाइनालि जायगायाव सफैबाय दिनै बिराद गोबावजों खनसे थास' आथिं लांफैदों ओमफ्राय नै सानसेट बोdo थास' बागान दंखायोलै सथिबो
मा मेगन नुफोरला ना हमदों लोगोफोर ना सारदों बिस्रा नायनोसै गोजाखै जोंनाव नोगोर गोजाङोबालाय मोनाखै आरो ए एसे गोजौ नुवाखै जेखौ जि गोलाव लायो एसे गुसुंला औ औ येस अरबाव एबार गारदो नोङो फिसाव थांबाय बे जेया खोमसियाव नुला दालाय मानो थांदों जेया गोजौ लाबायना जों सानफ्रामबो सारग्रा अरिजिनेल सारग्रा जों बेसेबां मोनखोथाय अन्थाइल' लुनो मोननाय जायो नायनो नायनो दा गैयालै नायानो सासे थास' खिलिखाबाय हनै आदैखौ होनदों ओइलाय नै थास' आथिङा नै सम मोनबाय बोथोर गैला थावबाबो खाबाय एसेबाबो बोथोर गैला थावबाबो एसेबाबो खाबाय आरोना थास' आथिं सोरबा बिहरदों ओंखायनो लांफागोन आरोना दायो थास' बिसं खागासिनो थांसिगोन मोनागुलायबाय आरोना हास्लाबासै बाय थांदो मोजाङै सालायलां मोजाङै सालाय नोंद' बाय थांबाय दायो